guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा खालामगोन फुजानि थाखाय सब गासिखौबो रेडि खालामजोबखाबाय आरो ना खालामहांबाय बियो गाइखेर ओमफ्राय जोंहा इसिबां माने मानसि गैया नालाय ओरैनो एसेल' खालामदों आरो ना ओमफ्रायो मा होनो जोंहानाव जेबो गैखाया ओंखायनो जोङो इमानबो खालामखायाखै माने ओरैनो फुजा नालाय ओंखायनो ओरैनो एसेल' माबादों आरो ना ओमफ्रायो बेखिनियानो आरो जोंहा माबायदि फुजा खालामनाय बेखिनियानो ओमफ्राय दा आं साहा फुदुंबाय आरो साहा लोंनोसै मानसिफोर फैबाय नालाय ओंखायनो आं साहा फुदुंना होबाय बे जाबाय प्रसाद बुट देब्रा माखौ लाजिनांगौ बुट जानायानो लाजियो सोरबा माखौ लाजिखो नोंसोरो बे माबायाव बे बोसोराव फार्स्ट मुला ओंख्रि जादों आरो जाबाय फार्स्टनो एसेल' जाथारबाय संनानै बे ओंख्रिया मोनबाय आरो ना मुला भाजाया ओमफ्राय आङो दा बेयावहाय आरो टमेट' बाथोन संबावनोसै टमेट' संनो ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ होमबानो मिथिलांगोन मा खालामदों मा होदों टमेट' बाथोन संना जाबाय ओमफ्राय आं बेवहाय दाउदै होबाय आरो ना दाउदैजों टमेट'जों मोजां जायो नालाय ओमफ्राय गोथावबो जायो नालाय ओंखायनो दाउदै होबाय आरो दाउदैजों टमेट' जानो होननानै मा होनो जोंहा दिनैहाय बेदर जाया आरो जानाया जायो होमबाबो बेदर जानो बानानै सङासै ओंखायनो संनानै जानोसै आरो ओमफ्राय आंना टमेट' दाउदै संनाया मोनबायबो ओमफ्राय आं दा दुन्दिया होबाय ओमफ्राय जाबायबो आरो ओमफ्राय दा आं ओंखाम जानोसै मा होनो ओंखाम जायाखैमोन फुङावबो जेबो जायाखैमोन ओंखायनो ओंखाम जानानै लाग्रोखानोसै